गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ जागोन माने आङो उन्दै गथ'फोरखौ टिउसन फोरोङो आरो थाखो 1निफ्राय थाखो 5सिम उन्दै गथ'फोरखौ फोरोङो ओमफ्राय आंनाव गासै दासिम स्टुडेन्टआ 7 जन दं आरो दंबावो दंनाया फायजोबाखै ओमफ्राय बे आंनि स्टुडेन्टफोरा खन्थाइ फरायगोन ओमफ्राय जनगण खनगोन आं भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों आरो ओमफ्राय लोगोफोर आं जेरैबादि दुस्तु ना ओमफ्राय आंनि स्टुडेन्टफोराबो जा दुस्तु गोनजाखा फैदो अब्लालाय लोगोफोर आंनि टिउसन स्टुडेन्टफोरनि फरायनाय दुस्तु खालामनाय जनगण खननायफोरखौ नायलांदिनि फैदो बयबो खुलुमबाय आंनि मुङा सिमा बसुमतारी आङो क्लास 4 आंनि स्कुलनि मुङा इउएन एकाडेमि बर' बाजार दे खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि उमर बर' 1 क्लासाव आं दायो N11 फरायगोन दे N11 goes like this and that this will be big खुलुमबाय आंनि मुङा दिव्या बसुमतारी 1 N11 goes like this and that. He's terribly big. Lumba yang nama siapa? Wana. N11 goes like this and that. He's terribly big. And sama me ada jana dong. Ani ba, no Divya. Ha? Yang sama me ada jana dong ani ba. Nah, itu kan ini ba. Yoi. Dalam halaman boleh. Aduh, tasih gonang. Ay, mati tu kalau mana? Nasi pergi mati mana kita nak orang tu kalau mana? Saya ni sampai dah mana? Nasi ni, mana di tu kalau mana yang kita nak orang bisa sampai. Yes. Sẽ lấy thầm. Gosanthang nào? Som Bandung. Serja kan rena haiza. Nangkagan. Zona za. Nangkagan. दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव आं मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय